खुलुमबाय गासैखौ बर' सादोर हासार चेनेल जाना गासैखौ बरायनाय जाबाय। आं राकेश रामसियारि दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। मैया 25 मार्चमोन, दा 25 मार्चनि 8:30 रिंगायाव आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन कर'ना भाइरासनि डिटेल्सखौ, आरो दिनै 26 मार्च 2020 बेलासिनि 11:36 रिंगा बे रिंगायाव नोंथंमोननि सिगाङाव आङो मैयानि आरो दिनैनि जे कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै थैनाय सुबुं अनजिमा वर्ल्डआव बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। मैयानि आरो दिनैनिखौ दानख'ना नायोब्ला 49,165 जन कर'ना भाइरासजों एक्टिभ केस बिथांमोना, आरो मैयानि डेथ रेट आरो दिनैनि डेथ रेटखौ रुजुना नायोब्ला मैयानिफ्राय दिनैसिम 2,402 जना थैबाय, आरो गासै बे केसजों रिकभार्ड जानाया जादों 5,824 जना दासिमहालागै रिकभार्ड जाबाय। अब्ला बेवहाय थैनायनि हार आरो नैबे एक्टिभ केस आरो रिकभार जानाय सुबुंफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। दा बेवहाय मैयानिफ्राय दिनैसिम एक्टिभ केसा जादों 40,939 जना एक्टिभ केस बिथांमोना दासिमबो बे रोगीजों भुगिना दङ, आरो बेनिनो नर्मेल केसा जादों 39,239 जना, बे एसे माने मोजां कन्डिशनाव। बेनिफ्राय सिरियास कन्डिशनाव जादों 1700 जनआ दा सिरियास जानानै दङ। दा बेनिनो क्ल'ज केस जानाया गासै जादों 8,226 जना क्ल'ज केस, बिथांमोननि केसा जोबबाय। दा बेनिनो रिकभार जानाय बा डिस्चार्ज जानाया जादों 5,824 जना दा कभार माने बिथांमोना रिलिफ जाबाय। बेनिफ्राय डेथ रेटखौ दहाय सिगाङाव बुंखाबाय आं 2,402 जना दा बिथांमोना थैबाय गासै वर्ल्डआव बियो। थ' बेनिफ्राय नोजोर होयोब्ला जोङो बे चार्टखौ जों नायनो नागिरदों, बे चार्टआव बेसेबां जना थैदों। थ' दिनैनि रुजुनायाव नायोब्ला चाइनाया 67 जना दा एक्टिभ केस माने बिथांमोना गोदानै नुजाथिंदों, आरो थैनाय रेटखौ नायोब्ला 6 जन थैबाय। इटालियाव थैयाखै, बेनिफ्राय बेवहाय इटालियाव गोदान जाफुदों दा 279 जना, जों 78 जना दा जादों, 7 थैबाय। बेनिफ्राय करियायाव 7 थैबाय। दा बिदिनो खायसे खायसे जायगाफोराव जायाखै आरो खायसे खायसे जायगाफोराव गोदानै जाबावदों। थ' बे हिसाबाव इण्डियानिखौ जों नायगोन, दा इण्डियाआव बेसेबां जन। दा इण्डियाआव गासै 665 जना टटेल केस, बेनिफ्राय 8 जना गोदानै दा बेराम नुजाथिंदों, आरो बेनिनो सासे थैबावदों। दिनै गासै थैनाय अनजिमाया जादों इण्डियाआव 13 जना थैदों। थ' बेखौ नोजोर होयोबा दा चार्टआव वर्ल्डआव जोङो जाखिनि नुबाय बेवहाय गोदान केसा एसे खम जादों, बेनिफ्राय थैनायनि अनजिमायाबो हारा एसे खम, जेरै 2,402 जनल' थैदों। थ' बेवहाय नोजोर होयोब्ला जोङो दिनैनि रेटखौ जुदि नायोब्ला जोङो बेसेबां जन थैखो बेखौ रेटखौ नायोब्ला जों एसे खम जों नुनो मोन्दों, आरो गोदान केस जानायाबो एसे खम। आरो बेवहाय नोंथांमोना नुदों बेवहाय गासै नैबे दिनैनि केसा जादों 826, बेनिफ्राय थैनाय अनजिमाया जादों बा दिनैनि थैनाया 19 जना दिनै थै। थ' फाइनालि नोंथांमोननि सिगाङाव आङो बेसेबां जना थैखो, बेसेबां जना नैबे समाव बेरामजों भुगिना दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। दिनैनि रेटखौ जुदि नायोब्ला बारा इसेबां सुबुं थैयाखै, थ' बेवहाय गिनो गोनां गैया जों, नाथाय ससियेल डिसटेन्स बेखौ जों लाखिबाय थानांगोन। बे सुबुंजों सुबुं फोनांजाब बेखौ जोङो एकदम